सना दिनैनिफ्राय जों सानैखौ रावबो बोखानो हानाय नङालै नंगौथ' आरो दिनैनिफ्राय आरो दानिफ्राय बे खालाखौ नों गावनि असे फिसाय महरै मानिनानै लागोन ना आं मानिगोन ओमफ्राय खाला नोंबो बे नाफाथिखौ दिनैनिफ्राय आरो दानिफ्राय गावनि बिसि महरै नाजावनानै लागोन ना औ बाबा आंथ' रेडिखा सिगांनिफ्रायनो नैबे नाफाथिखौ आंनि हिन्जाव बानायनानै लानो दिनैनिफ्राय आरो दानिफ्राय नोंसोर सानैजों नांलायनोबो मोननाय नङा अनलायनानै थाबाय थानांगोन आरो चक्लेट गरसे मोनबाबो चक्लेट गरसेखौबाबो नोंसोर सानैजों दिनैनिफ्राय राननानै जानांगोन मिथिबाय दा औ बाबा जागोन दे मा चक्लेट गरसेल' आं नांगौबा जायाना बेनोनो होजोबगोन आं आच्छा मोजां दे बिदिबालाय आयौ मालाय खालायासो गावनि हाबाखौ जा गिदिर खालामखाबाय औहाय नंगौथ' आरो जा गिदिर खालामखाबाय ओमफ्राय जुमखा रिल्स बानायनांगौमोन दा जोंहा दख'नाखौलाय खैथासो लाबोदोंमोनलाय दख'नाया आं रेडि जानानै फैखादों दे गांथामसो लाबोखादों आं दख'नाखौ नोंलाय जाम्बि खैथासो लाबोदोंमोनलाय जाम्बि नोंबो सोरनाव सोंदों बेलाय लाजिनानै रायलायनो रोङा दा नंगौथ' आरो लाजिबाथाय बेना बाथ्रायानो ओंखारा जाम्बि जों सानैनि गेजेराव बिदिनो थाबाय थाखा नोङो जाम्बि लाजियोबा रायलायनो लाजिदों नामा नोङो जाम्बि लाजिदों नामा नोङो माबा बो होना होना जाम्बिसो मानसियानो जाम्बि लाजिदों नामा नोङो माबा जोंजोंबो रायलायबावला गावहा मानसियानो माबा जिन्दालास बायदिसो जाबाय जेबो बुंनोबो रोंला बिनिखायनो आं नोंखौ होनखादोंमोन ना आं बेखौ लाबोफाया होननानै लाजिनायानो बांद्राय बेना औहाय मानसि आसलिफोरबाथाय जेबो जाखाया लाजिनायानो बांद्राय लाजिनानै रायलायनोबो रोंले मानसि आसलिफोरबाथाय बिनिखायनो मानसि आसलिफोरखौ जेरावबो लांफानो बायो आं जाम्बि लाजिदों नामा नोङो लाजिदोंबा बुंनानै ला बेजों थाफाबाय थानांगौबा जोंहासो फाग्लि जाफागोनहाय फाग्लि लाजिदों नामा नोङो माबा गेजेराव जिरनानै रायलायनोबो रोंला बेखौ बाद होदो इन्स्टाग्रामाव रिल्स बानायनांसिगोन दा जोंहा बानायनांसिगोनथ' आरो रेडि जाहैनोसै नै माथो लामायाव थाग्राफोराबो नोंसोरसो औलै जोंनो थाबाय खालाना रावबो गैजालाना थाग्रा बिमा बिफायाबो गैला बिनिखायनो जों लोगोफोरानो थालाबायबायलै औ जायो दे मोजांसो दा हाबाखौलै डेन्जार गिदिर खालामखाबायलै खालाया औलै इसोरनि अननायाव गासिबो मोजां जाजोब्बाय दे हाबैदो सिङाव ओंखाम जालां दे थांनायनि सिगां अके दे अके ओंखाम जानोसो फैखादों आं हाबायाव नंगौ नामा थैबाय लामायाव बरायग्रा जों थायामोनबा सोर थागौमोन दे बेना बेनोथ'लै रावबो गैथारैखायनो जों थाबायब्रा बिमा बिफायाबो सिगांनो थैबायना खालाना नंगौथ' आरो अन्थाव बाथावनो हे गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल दिनै जोङो खाला ब्रादारनि हाबायाव फैदों आरो ना मालाय जा गिदिर खालामखादों हाबाखौ डेक'रेशना एकदमबारे जोंख्ला फोजोबखादों आरो ना वालफोरखौ नुदों मालाय लावदुम दंजायो जा गिदिर खालामखादों हाबाखौ नोंहाथ' खामानि गैया आंहालाय मा दाय जालायखोब्रा दालाय सिरिथा जाम्बा नोङो जेबो रोंखाला नोङो जोंनाबो बिदि बानायनांगौमोन हाबाखौ गिदिरनो नोंजोंबाथाय फैफाननो बायलां जेरावबो रायनायल' आंखौ सिरि थादो आं ब्लग बानायफिननोसै हे गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल नैबेनो आरोना खालानि हाबाया डेन्जार गिदिर खालामखादों मालाय खालाया गावनि हाबाखौ भिडिअखौ नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम जालायबाय दा नोंना माथो जोंनि लाइफआव प्राइभेसि होननायानो गैलाब्रा जानाय लोंनाय खिनाय हासुनाय दुगैनाय गासैयावबो उन्दुनाय मानि ब्लग बानायनाय प्राइभेसि होननायानो गैला खालि ब्लगल' बानायो माथो नोंलाय जेरावबो आं बालायलांबायलै नोंखौ ओंख्रि मोनसे सं बेहायबो ब्लग बानायो ओंखाम मोनसे सं बेहायबो ब्लग बानायो ओंख्रि मोनसे सामब्राम मोनसे हाबाबो ब्लग बानायो मा जाबावगोनलै जोंनि लाइफआलाय प्राइभेसियानो गैला जेरावबो बांद्राय दा होनबाय थाखादों नों सेंग्रा दा आखाइ हान्थुजोंसो होगोन आं नोंखौ उदैयाव साला ब्लग बानायाबालाय फैसायालाय माजों फैगोन फैसाया माजों फैगोन नै माथो आब' जेमस्रि मोना सफैबायानो फैद' माथो लामायावलाय माथो खालामबाय थाखो हाबफैद' जेबो खालामाखै नायदों माबा माबि र' थांगासिनो दं
लामायाव जेबो खस्थ' मोनबासो दाने आब' आरो गुमै? ओहो जेबो खस्थ' मोनासै मोननायालाय। लामाया एसे गाज्रि जानानै दं आरोना अखा हानाया जेरावबो दै गोजा। औ नंगौथ' आरो अखा हागासिनो दंना दा साननैसो। गाज्रिथार लामाया जेरावबो दै गोजा। ओइ फंबायमोन आं मोनसे ब्लग बानायनि दे। हे गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। नैबे खालानि हाबायाव थाग्रा आलासि बरायग्राफोर आरोना लामायाव थायो बिसोर आलासि बरायनो। मा नाम होनदोंमोन नोंसिना फंबायमोन खोन्थासाय। है नै केमेरा सिगांजों नायहर। होद आब' केमेरायाव नुजानो लाजिलायलाङो माथो जोंलाय। लाजिनाङा दे अरजाया जेबो जाया। नामखौ खोन्थादो नोंसिनिखौ मा नाम नोंसिना? खुलुमबाय आंनि मुङा गोथै नार्जारि। आरो आंनि मुङा रामोनदा बर'। दे फंबायमोन हामबाय दे जों सिङाव थांनोसै। नै गाइस नैबेनो खालानि हाबानि गेटआ जा साजायखादों मालाय। जा समायनानो जोंख्लाबहोजोबलायदों मालाय। दे आब'मोन ओंखाम जालां दे थांनायनि सिगां। होद माथो जेरावबो ब्लगल' बानायनाय माथो आब' जेमस्रि नालाय। जेरावबो ब्लगल' बानायखानाय। माथो जोंखौबो इउटुबाव नुसिनलै गोथै। एबारनिफ्राय जोंबो सुपारस्टार जासिन माथो। जोंबो फेमास जानो हागौ एबार नंगौथ' आरो। नै माथो आब' रिया मोनाबो सफैबाय। फै आब'मोन फै बिथिं फै हाबफै। नै लामायाव थाग्रायाबो नोंसोरसो? औ आब' रिया जोंसो। दे मोजाङानो जादों दे। हाबाया एकदमबारे माथो गिदिरथार बानायदों। औ नंगौथ' आरो मालाय खालाया खेबसेल' जागोन होननानै गिदिर बानायखाबाय। मोजाङानो जादों मालाय डेक'रेसना। ओमफ्राय आब' रिया जोंखौबो बर' फिल्माव एसे चान्स होदोब्रा जोंखौबो एक्टरफोर बानायदो। औ नंगौथ' आरो जोंखौबो एसे लादोब्रा आब' रिया फिल्मफोराव। नोंसोरबो फिल्माव हाबनो? जागोन दे नेक्स्ट फिल्माव लिंसारखौ लानि आं नोंसोरखौ लाथ'वा। मा लिंसारखौ लानो? लिंसारालाय आब' फेमास जाखाबायब्रा लिंसारखौ लानांला जोंखौ लादो एसे। नांलाय आरो नोंसोरखौ लाथ'नो हाया। दे अब्लालाय नोंसोर थाथ'दे जों सिङाव हाबहैनोसै। दे जागोन ओमफ्राय आब' न'आव थांनायनि सिगां ओंखाम जालांथार दे। जागोन दे जालांगोन दे। होद रामोनदा माथो जोंखौलाय लासिं सिंसो खालामलांबायलै बिसोरलाय। औलै मा होननो मानसि जासिफोरबाथाय बिदिनो दुगायानो बांद्राय। नंगौथ' आरो। ओइ थुदु जाम्बि रिल्स बानायनोसै दख'ना गानस्लायनोसै थुदु। माथो मानसियालाय थैनाय बायदि जाखोहाय बेलाय। हाङालाय दं दा हनै। ओइ जाम्बि रिल्स बानायगोन ना बानाया थुदु। ओइ दा रागा जोंबा जोंजों गारलांजागोनबो जाम्बि। थुदो थिखांनांसिनोसै खोमा बेखौ लाजिनाया जालाबायना। औ थुदो थिखांदो। हे गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। नै गाइसमोन हौवा गोदान हिनजाव गोदान जिरायग्राया मालाय जा साजायखादों आरोना जा साफा नुखादों मालाय। दायो हिनजाव गोदान हौवा गोदाना मन्दपनिफ्राय फैयाखै आरोना मन्दपनिफ्राय फैबा बेहाय जिरायफैसिगोन बिसोर। बेहाय जिरायनानै जाय गिफ्टफोर लाबोदों बेखौ नाजावसिगोन। जायगाया हले एकदमबारे जा समायना जाखादों आरोना साजायनाया एकदमबारे मिलायखादों। आइफन जाखादों एकदमबारे आइफन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम। आरो चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। बिबारा बारो बेलां गावदांयैनो बारखायो सना। जोथोनै लाखिनांगौ नोंनिनो दायथ'। बिबारा बारो बेलां गावदांयैनो बारखायो सना।